थिनानै थाबाय थाखो? बिदिनो बायदिसिना सानलाबायदां। मा सानदों नोंलाय गोसोआवलाय? बिदिनो जोनोमनिफ्रायनो सिख्लाफोरनि खाथियाव थाफेरामोन ना, ओंखायनो दिनै नोंनि खाथियाव थानो मोननानै बोरैबा बिखायाव गुद गुद मोनदों। हाब, दिनैसो फार्स्ट रायबावनो। कम्पानियाव थानानै मेल्ला हिनजावफोरजों फन रायलायो नोंसोरो। बुरि जानायबो मिथिया, सिख्ला जानायबो मिथिया। इस, आं बिदि नंथारामोनलै मा। गावहासो सोरनिफ्राय आंनि नाम्बारखौ मोनना बोरै बोरै हरखो, दा आंनो सिदा जाबाय आरो। नाम्बारखौलाय आं रिसिभआवसो मोनदों। नोंहालाय मानोथो फेसबुकआव होनानै लालाबायनांगौ जाखो नाम्बारखौलाय? बेलाय गावनो नोगोद सालाकखा। बोरै बिदि नागिरना मोनखो दे बियो। आजिखालि फेसबुकआव नाम्बार होआबानो जाला। देनजारलै नोङो। बेफोरखौ आं जेबो मिथिला रोदा। नाथाय आं दिनै खालामनो होननानैसो फैखादों। मा? बे बोरै जानांगौ? औ, आं थांफिननो होननानै फैखायाखै। मा सानखो? आं दासिमबो न' बांखौनो गंसेबो मोजां लुनो हायाखै। आं नोंखौ बोरै दानो जुलि लानो हानांगौ दे? नाङा। आंनो बेबायदि न' बांलानि गोनांथि गैया। गिजि गब्लंबाबो थागोन। हाब, नंगौना नङाथाय? दालाय गिजि गब्लंबाबो जायो होनदों। हाबानि उनावबा मा बुङोथाय गोसोफ्रानो सोलायलांजोबखागोनदां। थोद, जाम्बा रोदा। आंना गोसोआ बेबायदि सोलायलाबायग्रा नङा। आंहा नोंजों अराय सम थैस'-थांस'नि थाखाय संसार जानो होननानैसो फैखादों। जाम्बाखायनोथ' गियो आङो। ओरैनोबा जाम्बा मानसिखौ थगायनानै खारग्रा मेरला दङ। इस, माखौबा बिखालायबावो। आजिखालि दाना जाम्बा मानसिखौसो गिसिनबावनांगौथ'। जाम्बा मानसिफ्रासो दाना मालायनि हिनजाव जानाय, मालायनि बिबोनां जानायखौसो लानानै खारबावो दाना। हाब, खोथा बाथ्रायाव फेजेननो हायालै नोंखौ। माथो सानदों नोंलाय आंखौलाय? ओमफ्राय दिनै आंखौ लाखिनो गोसो दंमारोना गैमारा? बेनोथ'लै, नोंखौ बोरै जुलि लानो हानांगौ दे आं दानो? आंहा जेबोआनो गैया। आं बुंखाबायना आंनो जेबो नाङा। आंनो खालि आसान सांखा जरासे, सिन्दुर फोथा मोनसे मोनबानो जागोन दे। नंथारगौ दा? बेजोंनो गोजोन मारगोन दा? औहायु, आंनो जेबो नाङा होनखाबायना। खालि रायजोल' जानो मोनबानो जायो आंहा नोंजों। दे, नों साननायानो जाथोंसै। हाथासुनिबाबो लाथारसै आङो। ओरैनोबाबो रायजो राजाफ्रा गरसे गरनै हरखागोन खोमा। थौ थांसै। थुदो।